फाइडिंग फ्रेंड्सों जों दा बुंनायलायनाय सिनि जे थानाय कयेक दिन सिगां से सिनि एकलव्य स्कुलनि रेसिडेंशियल स्कुलनि जे जों पीजीटी टीजीटी हॉस्टल वार्डन जूनियर असिस्टेंट सेक्रेटरी असिस्टेंट अकाउंटेंट अमायरक जे जों एप्लाइ खायमानि अबनि एग्जाम डेट रेखा एग्जाम डेट सिनि अ फाइनाय डिसेम्बरनि 16 तारिखनि सिमनि इंसिनाय फ्रेंड्सों गे सिनि एडमिट कार्ड रक और बुफुरनि सिमि माननाय बा निनि एग्जाम सेंटर बुफुरंनाय अबरक पूरा नरक अजागाव आं नरनो डिटेल्स फुंनाय नरक अ वीडियो फाइल्स नायदि फ्रेंड्सों अमों गनादि सिनि रमदि अजागाव सिनि एग्जाम शेड्यूल फॉर ESSE 2023 रजाक इनके फाइदि सिनि डेट कय तारिखनि सिमि ब पुस कय तारिखआव एग्जाम नाय आं नरनो फुंनाय संगमों तो सिनि ऑफलाइन नाय फ्रेंड्सों OMR बेस OMR शीट बाय जों मार्किंग खालाय गुल गुल खालाय आवायके रजानाय जात एग्जाम नाय सिनि नानि सिनि प्रिंसिपल नि एग्जाम डेट हिंके 16 तारिख डिसेम्बर मॉर्निंग सेशन नाय आर फरे पीजीटी टीचर नि हिंके इवनिंग सेशन नाय नादि आर फरे हॉस्टल वार्डन हिंके 17 तारिख मॉर्निंग सेशन आर फरे सिनि जूनियर सेक्रेटरिएट असिस्टेंट हिंके 17 तारिख इवनिंग सेशन आर फरे लैब अटेंडेंट अबो 23 तारिख डिसेम्बर मॉर्निंग सेशन नाय टीजीटी टीचर नि बागै अबोके 23 तारिख इवनिंग सेशन आर फरे सिनि जे टीजीटी म्यूजिक बा म्यूजिक टीचर और आर्ट टीचर और आमा हायरंनि जारा एप्लाइ खायरक नरनिके 24 तारिख मॉर्निंग सेशन आर फर जारा अकाउंटेंट खालायनि एप्लाइ खायरक नरनिके इवनिंग सेशन नाय ओंखाय नरक अबो नरनि एग्जाम सेंटर बो जागाव क्लायनाय अ जागाव लिंक रजाक दंगो अ लिंक थाङै नरकनि एग्जाम सेंटर बो जागाव नरक अबो चेक खालायनाय दे आं नरनो दाउ फुंनाय अ नोटिफिकेशन बा अ जे डेट दग नायमानि अबोंना आं नरनो डाइरेक्ट वीडियो डिस्क्रिप्शन लिंक रनाय ताइ नरनि एग्जाम सेंटर बो जागाव क्लायनाय आबरंनि आं नरनो डाइरेक्ट लिंक रनाय नरनो वीडियो डिस्क्रिप्शन ताइ कमेंट सेक्शन बो पोस्ट खाय रनाय ताइ नरक आनि WhatsApp चैनल लिंक फॉलो खायजाक नके नरक आजागाबा आं रेनाय इनके फ्रेंड्स नरक तो अजागाव जे दिनो नरनि एग्जाम डेट क्लायो आबुनि 2 दिन सिगां से नरक एडमिट इशू खायनाय नरनो एडमिट रनाय इनके नरक ताबो अजागाव चेक खालायनाय अजागाव जे संयां सातला उसकुल खायनायके यांगो बो पुस नि बागै और प्रिंसिपल आर फॉर पुस गेजेट टीचर आर फॉर नॉन टीचिंग स्टाफ हाइके ट्रेनिंग गेजेट टीचर हॉस्टल वार्डन अजागा लिंक रजाक दंगो अ लिंक ना आं नरनो रनाय अजागा थाङै नरंनि एडमिट कार्ड नरक डाउनलोड खायमानाय ताइ नरंनि एग्जाम सिटी बा एग्जाम सेंटर बो एरियाव क्लायनाय अजागाव रजाक नाय आं ताबो अजागाव हॉस्टल वार्डन नि जे लिंक क्लिक खायके बाके फाइ नरना आं किसा फुनुगा नायदि अमके फाइनेंशियल फ्रेंड्सों लॉगिन मा खाने नरंनि जे एप्लाइ खालायफ्रु एक्नॉलेजमेंट नरंनि एप्लीकेशन नंबर ताइ नरंनि डेट ऑफ बर्थ और टाइप खालायनाय नरक लॉगिन खालायनाय और सबमिट खायनाय लॉगिन खालायनाय और एप्लीकेशन नंबर डेट ऑफ बर्थ अपॉर जे और सिक्योरिटी पिन तंगमने अजागा टाइप खालायनाय जों सबमिट खालायनाय सिनि एडमिट नहनानि जे एग्जाम सिटी ताइ डेट अबरक जों नायनाय फ्रेंड्सों अबके जे सिनि और एग्जाम सिटी नि जे एडमिट कार्ड और बरक दिखा इशू खालायका नायनेदि और शिप का मॉर्निंग एग्जाम डेट ऑफ एग्जाम अजागाव रेजांनाय और निनि बुं रोल नंबर जो डेल फाइनाय निनि फोटो निनि सिग्नेचर फाइनायांगो ताइ सिटी ऑफ एग्जामिनेशन आगरतला त्रिपुरा आगरतला वन अबो इंकरताम साका अमतो एडमिट कार्ड या नि साका अ जागाव नरकनि एडमिट कार्ड ओरिजिनल इशू खायनाय बरक जेफ्रुनि एग्जाम नि 2 दिन सिगां इनके और सिनि 17 तारिख एग्जाम हिंके नरकनि 14-15 तारिख रगो को इशू खायनाय हॉस्टल वार्डन नि अबतिके अ जागाव साजाक इनके नरकनि एग्जाम नरक एडमिट कार्ड ताइ नरकनि बिल आइडि प्रूफ लांगैनो नरक एग्जाम मारिनाय एग्जाम माथानाय इनके अमंके नरकनि आं नरनो जतो डिटेल्स लिंक नरनो बि डिस्क्रिप्शन रनाय नरक चेक खालायनायदि जार इनके अमंके सिनि एग्जाम डेट सिनि एकलव्य स्कुल नि